Moजां dong lagi ya? Dongana sekrabar? Mari menalai. Mata siri-siri. Uन्दुनो ओंखारजोब्बाय नामा नोंसोर? ओंखारबाय? र' नोंसिनि उन्दुनो ओंखारनायखौ आं खारहोगोनलै। गासिबो आंजों रंजाफानांगौ, आखाइ खबनांगौ। दे, जागोन ना जाया? गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय। बे समाव नोंथांमोनजों मेथाइ रोजाबनो होननानै आङो नुजाफैदों। दा नोंथांमोना आंजों लोगोसे रंजाफानांगौ। मोसागोन ना मोसाया? रंजागोन ना रंजाया? नासिबा ना अकले? नासिबा লাগিব কিন্তু। Nagirblaबो मा